नै लोगोफोर माइ हानायनि ना जानोसै ना एवगासिनो आंलाय लोगोफोर नै गोदाखांबाय नाखौ जा बुरजा ओंखारखाबाय नै फिसा बिमा बिबु जा मेजेमखालि नै खासि जांख्रानि ना एवगासिनो लोगोफोर हालदै लगायखाबाय लोगोफोर नै नायो नाखौ एवखांबाय आङो नैबे ना फिसाखौ एवखांबाय ओमफ्राय नैबेजों जानो थाखाय चाटनि बानायबाय माबानि बानलु ओमफ्राय दुन्दिया मा दं बेलाथि सामब्राम दं आरो बेजों जानोसै दायो नै बिसोरनो माइ रोगाग्राफ्रा ना जासिगोन नै बिथिं ना गिदिर एवगासिनो नै बेयो ना ग्रास काप सेरथाम जानाय नैबे नालाय नानि बिबुआ जा गिदिरखा मेजेमखा बिबुरा दंबावो बिथिं दालि रुगासिनो जेरै खासि जांख्रानि ओमफ्राय नैबे दाउ आलु मोनखांबाय बियो नै ना गिदिरखौ बेयाव संबाय लोगोफोर बरिया ना गिदिर जानोसै दिनै खासि जांख्रानि लोगोफोर दै होबाय बिथिं जागासिनो मालाय ना खर'जों सबाय साम' ओमफ्राय बे फालें नामोन ओमफ्राय बेखौ जानोसै दायो लोगोफोर माखौ मासि गोथाव ना फाजा जागासिनो संखांबाय ना खर'आ जि गिदिरखा माथो जानो हायाखै दहायनि ओंख्रि जायासै बियो जांख्रानि ओंखाम जाग्राफ्रा जानो हायाखै नामा गियानालाय ओंखाम जायासै माबायासै बेना माबासो ओंख्रि बिदैखौ जाथारनांगौ लादो
लोगोफोर जोंहा माइ हाबाय माइ मारा होबाय जोब्बाय दिनै गैला नै जिगाबा जा बुरजा जाखाबाय माइनिफ्राय नै जिगाबासो बांसिन एम्फौ जानानै माइयानो गैला नै इसिबांल' मोनबाय जोब्बाय नै लोगोफोर